सासे फरिखा होग्रा स्टुडेन्टफोर दं जों मिथिगौ बेखौ आङो थाबनो जोंनि मानसियानो दायथ' लानानै थिग खालामगोन बेबस्था खालामगोन दे जोङो दाथ' मोनाबाय हयथ' हास्लाबजोबाबो जानो हागौ दा मोनानि गेजेराव आं बुंनाय खोथाफोरखौ एकदम ओंखाम संजाग्रा थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै ब्लेंकेट होन सुइटार होन आं बुंजोब्बाय होफैनांगौ आदिबासियाव मोननांगौ बर'आव मोननांगौ मिथिबाय मा होमबा आदिबासिफ्राव मोननांगौ बर'फ्राव मोननांगौ आङो बुंबाय औ दा बेनो बिसोरबो बिदिनो जादों जोंनाबो बिदिनो जादों मा खालामनो दे जाबाय बेखौ गोसोखांनानै बुंबा बोरैबा जाबावो जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव फ्रि रिफाल फैनायावसो जोङो बावदाव खांना खारनाय जादों सारमोन नोंसोर गाज्रि मोना खोन्थानो गोसो जायो थिन सयथ' जाबायमोन एबारनिफ्राय सावजायोमोनबा जोंहाय जोंहा बिखायाव गाबनाय फैदों गोसोआव गाबखांनाय फैदों सारमोना बेखौ गोसो गोथारै थांफिननायाव जाहाथे जेबो खहा जाया आगोलनि बादि थाबसिननो मोनो बिनि बेब'स्थाखौ जोङो खालामगोन होननानै एसपिजोंबो रायज्लायबाय डिसिजोंबो रायज्लायबाय आरो आं जोंनि बे बिटिसिनि इएमफोर जोंना एमएलए दंफैयो जों रायज्लायदों अथ'थे मा खरसा जायो जागोन दङ खिन्थु मानसिफोरखौ परिबेस थाहोग्रोनांगोन नङाबा बिदि थाबाय थायोबा जानाय नङा ओमफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दं सात्र साथ्रिफोर दङ बिसोरखौ थाबनो परिबेसाव लाबोफिननांगौ दा बेनो बेहाय केम्पआव थाबाय थाबा जाया ओंखायनो दिनै खुनुरुखुम दिनै हरसे थाबावनि दा ओंखाम संजानोथ' माइरं दङ होफैदोंना होफैदों खुनुरुखुम दिनै हरसे बोरैबा जानानै थाबाय जों गाबोन फुंनिफ्रायनो जोंनि मानसिफ्रा नोंसोरखौ जाहाथे थांनानै थाहैनो हानायनि परिबेसखौ होफिननो हायो मा नांगौ दे मा नांगौ जोंबो मिथिगौ थोरसि लथा जोमग्रा मा गथ' गथायफोरनोबो एसे दे जासिगोन ना जोङो हाबफैब्रबनाया बेनि थाखाय हाबफैदों नङाबा पुलिसफ्रा अर्डार बायना दैखांगोन आरो जालदाब गारहैगोन बिसोर जेबो बुजियाना ओंखायनो जोङो एसे बुंथेखानाय जाबाय आरोखि नङा होमबा बिस्रा डिसफोरनि अर्डार मा अर्डार होननानै थिखांगोन जालदाब गारहैगोन मानसिया थांनानै बेहाय जाहैनांगौ माबा मोनसे साननै सानथामबाबो फ्रि जानायनि होथारनांगोन ना माबा माखौ जानो नोंसोरलाय गारना खारबोजोब्बाय नङा खेबसे नङा खेबनै नङा सारमोन सावजाबाय थानाय जाबाय नालाय जोंबो ओंखायनो जोङो ओइ माबानाय नुनाय लोगो लोगो जों खारग्रोनो रोंनाय जादों आरो गाबोन जोंना लरेन्सजों नैबे पेमेन्टजोंबो रायज्लायगोन मा खालामगोन दे थाथ'दो ओमफ्राय गामिनि गारजेनफ्रा लिस्टिसखौ मोजां बानायदों मोनाबाबो नायदिंलागासिनो हाग्रामा सारा गारिया सिगां नैबे स्करपिय'नि सिगाङाव दङ बर' गामि बर'फोरनि फैनानै डिसि एसपिफोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोननि बेनि उनाव जों दङ बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थाग्रोनो नागिरदों गरम जाद्लाबायना दे थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उफाय गैया बे जाखायो ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ थेवब्लाबो जिहेथु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारनानै थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारनानै थाहैनांबाय जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखि जाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैहोनांगौ बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा
बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन नोंसोरखौ जान्दाब गारहैगोन बे पुलिसनि खामानि बियो दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन थांनानै थाहैनो हायो दे माखौ जागोन थोरसि-लथाया बहा बोरो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै थाबनो होनांगौ आरो जिहेतु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन बा बेंगलिफोरबो दं बर'फोरबो दं ज' जाजाय जों मिटिं जादोंमोन नालाय दा जेबो जाला आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय मथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आरम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेबस्था खालामनानै होगोन होननानै आङो खोथा होदों आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामना जोंनि मानसिफ्रा आं बुंदों लेट खालामनो नाङा थोरसि लथा जोमग्रा ब्लेंकेट सेंकेट गथ' गथायफोरनि मा दं आदिबासिबाबो बर'बाबो थांना थाहैनो हानाय ओमफ्राय थेवबाबो एसे गिनाय थागोन आदिबासिफ्राबो गियो आदिबासिफोरनिखौबो जों बुंना फैबाय दे पुलिस पेट्रलिंआ थागोन आदिबासिफोरखौबो बुंना बयनो मिटिं जाबाय रायज्लायबाय बेखौ जों बुंना फैयो मोननै खेबाव हाबोदां आदिबासिफोरनावबो दा जोङो आंबो दा नै दा बर'फोरनाव बेनो प्रथम आरो दंबावो जाय थांगोन जेबो मालायनि खोथा दाला जादों माबा मोनसे उफाय गैया बेखौथ' आंबो खालामनो होनना खालामाखै बा नोंसोरबो खालामनो होनना खालामाखै माबा मोनसे घटनायाव जाना थांबाय